डेन्जार दालां नै अरुणाचलनि। ओइ थांजायो हा। अयथासार गोथौखालै। Video Kura Enjar tolong biar nih. Ayo alainai dalang leh alainai. Nih jangan logokwfwra. Rosya mau nangha. Fibra. Tolong ama baidi goलाव रायजोफोर मोजां नायनानै ला जोंथ' गियोसो आयौ आयौ गुरलाब मावखाजोबो हनै आवगायनो हानाय नंला बिनिफ्राय आंथ' जाला बै गथ'फोर गियाइन सासेया Nih जोङो फैफाफिनबाय अयथासार गोजौखाय नै गाखोनांगौआनो ओइ ओइ रनेब्रा नोंल' गरम मोनदों ओमफ्राय ओइ दालांखौ गाखोनो गिमारबाय न' इयो सेसखा बेखौ बै गोथौनिफ्राय गाखोबोदों आं अयथासार गोथौखा नै मोनफैबाय हाइरड दखान नै लयला जाफैजोब्बाय